हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियो बरायहरनाय थाबावबायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर आं दिनै माखासे मिउजिक भिडियोफोरनि आपडेटखौ लानानै फैदों लोगोफोर फार्स्ट आपडेटआव दं एमबी प्रेजेन्ट बेनारनि आन्डाराव दिहुनजानाय मिउजिक भिडियोआ दा बावैनो रिलिज जानानै थांबाय दे लोगोफोर नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि टाइटेलानो जाहैबाय जुगे जुगे दे लोगोफोर लोगोफोर जाय बिथांमोना जुदि बे मिउजिक भिडियोखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला अन्नानै बिथांमोननि चेनेलाव थांनानै नायदो दे लोगोफोर दानिया फैदो दे जों बे अफिशियेल मिउजिक भिडियो गुबै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला लोगोफोर जों बेयाव फाव खालामनायखौ नुनो मोनदों मिथुन राज बर' आरो मृदुस्मिता बर' दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर बे मिउजिक भिडियोआव रिलिक्स एन्ड टिउनखौ होदों मिजिं बरगयारिया होदों दे लोगोफोर आरो नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडियो मेथाइखौ रोजाबदों मिजिं बरगयारि आरो बेबी राभा दे लोगोफोर डाइरेक्शनखौ खालामदों अबिनाश दैमारी दे लोगोफोर आरो कनसेप्टखौ खालामदों हास्थायसा बसुमतारी आरो अबिनाश दैमारिया खालामदों दे लोगोफोर प्रडिउसार मिथुन राज बर' दे लोगोफोर नोंथांमोन नेक्स्ट आपडेटआव दं एज ए फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्डाराव दिहुनजानाय मोनसे आबुं मिउजिक भिडियोआ दा बावैनो रिलिज जानानै थांबाय दे लोगोफोर नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि टाइटेलानो जाहैबाय मोजां मोनदोंमोन दे लोगोफोर नोंथांमोना जुदि बे अफिशियेल मिउजिक भिडियोखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला बिथांमोननि चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दे लोगोफोर नोंथांमोन बे आबुं मिउजिक भिडियोआव जों गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोनदों जोदोब इस्लारि आरो बिथराय बसुमतारी दे लोगोफोर बिथांमोनजों लोगोसे जों बेयाव गोबां फाव खालामनायखौबो नुनो मोनबावदों दे लोगोफोर बिथांमोननि मुंखौ आं मेनसन खालामला दे लोगोफोर एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि रिलिक्सखौ होदों तुरुन दैमारी दे लोगोफोर आरो लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडियो मेथाइखौ रोजाबदों बिशेश्वर बसुमतारी आरो सान्दिनी बसुमतारी दे लोगोफोर कनसेप्ट एन्ड डाइरेक्शनखौ खालामदों निजोम बसुमतारिया खालामदों दे लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव दं मेहेरगोनां फिल्म्स बेनारनि आन्डाराव दिहुनजानाय मोनसे आबुं मिउजिक भिडियोआबो रिलिज जानानै थांबाय दे लोगोफोर नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि टाइटेलानो जाहैबाय माकुतु दुगि फागि दे लोगोफोर एक्चुअली नोंथांमोन जों बे अफिशियेल मिउजिक भिडियो गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोनदों प्रेमजित आरो ददेरे दे लोगोफोर आरो लोगोफोर बिथांमोनजों लोगोसे जों बेयाव गोबां फाव खालामनायखौबो नुनो मोनबावदों दे लोगोफोर बिथांमोननि मुंखौ आं मख'ला दे लोगोफोर नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि रिलिक्स एन्ड टिउनखौ होदों लैथोमा बसुमतारिया होदों दे लोगोफोर आरो लोगोफोर बिथाङानो बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि मेथाइखौबो रोजाबदों दे लोगोफोर डाइरेक्शनखौ खालामदों पुर्ण बसुमतारिया खालामदों दे लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव दं आरोबाव मेहेरगोनां फिल्म्स बेनारनि आन्डारावनो दिहुनजाबावनाय मोनसे आबुं मिउजिक भिडियोखौबो दा बावैनो रिलिज जाना होबाय दे नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि टाइटेलानो जाहैबाय बबे जाहारनि दावराय दे लोगोफोर नोंथांमोना जुदि बे आबुं मिउजिक भिडियोखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजोंनो नायदो दे लोगोफोर लोगोफोर जों बे अफिशियेल मिउजिक भिडियोआव गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोनदों हिमार्सि बर' आरो बिबुं बसुमतारी दे लोगोफोर आरो नोंथांमोन बिथांमोनजों लोगोसे बेयाव जों गोबां फाव खालामनायखौबो नुनो मोनफाबावदोंमोन दे लोगोफोर नोंथांमोन बिथांमोननि मुंखौ आं मेनसन खालामना होला नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि रिलिक्स एन्ड टिउनखौ होदों नयन बरगयारिया होदों दे लोगोफोर आरो नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि मेथाइखौबो रोजाबदों नयन बरगयारियानो दे लोगोफोर डाइरेक्शनखौ होदों सोमखोर नार्जारी प्रडिउसार रोंसार मुसाहारि नोंथांमोन दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडियोखौ नायनानै मोजां मोनबाय भिडियोखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब भिडियोखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबावदो लोगोफोर भिडियोखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे गोजोन्थों।